हामबाय चिनी मीडिया ताकुक जोंनो तिनी चिनी ओरो जों TWF प्रेस मीट खायने नरक रिंगमानी ओ प्रेस मीट चिनी बरम गोनां जिग्रक तंनाय रं बिसिंगो पुइलाना आं सानाय आं बरम याफारो चिनी TWF सेंटर एडवाइजरी कमिटी नि चेयरपर्सन बरम गोनां जिग मैडम पवित्र भक्ति जमातिया जॉइंट चेयरपर्सन तै एक्स TWF नि प्रेसिडेंट चिनी बरम गोनां जिग सिंधुकन्या जमातिया वाइस प्रेसिडेंट बुकुक बुद्धलक्ष्मी देवबर्मा सेक्रेटारी जनरल सेक्रेटारी खरकताम तंगो खरकबुरी नाकाटी चिनी बुकुक गीता बुकुक मेरी बुकुक शिवांजलि बुकुक एनार्जी ताई औरताई बचनी TWF नि आदम जुगसं तंबायो सेंट्रल कमिटी नि बुकुक सं जतन न बेलाय हामबाय ताई चिनी मीडिया ताकुक जोंनो बिसेस खालाय बेलाय हामबाय ओ जराव आं मीडिया नि बिसिं तैनाय दंनाय त्रिपुरा हास्टेनि जत्तो बुकुक जोंनो आं कबगो 8 मार्च सारा बिच्छ गोनांगै हायुं हाकतर गोनांगै बुरै रत्न सन्मान बिमानि साल ओ सालनो ताकलाय त्रिपुरा वुमेन फेडारेशन इंयाखौ TWF पालायनानै थांगै दङ आगरतला टाउन हल 11टा समायो जों आ प्रग्राम चिनि चांजाकनाय नरक जारा हाकचालनि फायनाय रक 10टानि बिसिंनो आगरतला टाउन हल फाय सफायना बागै आं त्रिपुरा हास्टेनि जाति धर्मनि बिसेसे जे बुरै हिंगाय जत्तनो फायबायदि हिने आं जत्तनो नकबगो जरानि बिसिंगो चिनी ओ प्रोग्राम बतंनाय चिनी हानि बुबाग्रा माया गोनां बुबाग्रा बतंनाय चिनी महारानी ताई MP बतंनाय ताइबो चिनी ओ हानि चिनी जत MLA रक तंबायनाय बरम गोनां MLA रक बरम गोनां EM CM बरम गोनां MDC सं जत्तनो तंबायनाय चिनी ओ प्रोग्राम बो जों जत्तनो न खबरियो ताई चिनी नाय तंनाय खाजानि बुकुक सं नरक जत्तनो जोंनाय बाथ्रा थायो चिनी हायुं हाकतर बुरै रत्न बरम बिमानि सालनो पालायनानि बागै नगो आसुगै तंयाव जों जत्तनो बुरै रक आ सालनो ऑब्जेक्ट खायनानि बागै जों बाय बाथ्रा टाउन हल नरकनो जत्तनो आं कबो जत्तनो नबले आमबाय अबदा पुइला नरक पालायना नाय दं ताई आरो बमहाय पांडांनाय अबचिनी पुइलाया जों आगिबो पालायके फेबा सेमा जों पालाय मालिया आगि रगबो जों पालायलाय दंलायो आं ताई बिसिजा जों 2022 आव हगाय जों प्रत्येक ब्लक वाइज जों पालायके अजराव चिनी बुकुक जों रिगनाय रगबो बागजाक फेबा ताकलायो हगाय चिनी ताई किसे अन्य रकम जों बैग रक ताई बुरै रकम बेस रक बागजाकनाय ताई चिनी प्रोग्राम बो रोसामुं मोसामुं रक बतंनाय ताई कक सालायमुं ताई माइ सालायमुं अबर बतंनाय केवल फेलिसिटेशन आबाय रक करे फेलिसिटेशन जों अजराव ताकलायो रेगुलारलिया जों जरा किसा केसेटनि बागै जों आबो रिलायो मैम वाइटी अपने फाइजिंग तो रैली रक खाई प्रो प्रोग्राम फाइजानो फाइजिंग बदे रैली रक अमाय कितो जों चिनी फाजिंग हंगाय जों गुथुम लायनानि बेलाय केन ताम माले नर जतो सिउ बुरै जों बुकुक जों नुखुंनि सामुं हुमुं पायै जों गुथुम फायनानि हंगाय बेलाय केन जरा केसेट इंगा आबनि बागै नुखुंगो संगै सुगै बक्रा बसाय बसानो थामगै गाबैसे जों प्रोग्राम एटेन्ड खायफैनानि इंगा आबनि बागै जों ठीक जरा रम मांगला ने वानसुक लायनो जों हिम बतक हिम लायलिया डाइरेक्ट टाउन हल हापायनाय डाइरेक्ट टाउन हल हाबैनो जों 11टा ओंखारगायनो जों पान्दा सेंजा इंगा जों दतिनो पान्दाबो पायरि दिने कारण बुरै बर दतिनो नगद फिरबै थानाना मैडम ता किसा को जे गुबुन पार्टी रक जे कक सामानि इलेक्शन पैकेजिंग से कुराम ओराम मीटिंग मिसिल खालायो जे बनि सानमुंखौ पय तंखा दिल्ली कय बाजार फैका ताबो बिसा लाइट तंखा अमा हाय कक सामाननि थानि ताम तंखा प्रेस मीट साबो जों सामखायमाखौ बरम लगिया इलेक्शन तुरि बचन मिया बराम चंद्रगा तुचनि कमिटी खै हजार बुरै तै जों मीटिंग खायफै जों इलेक्शन करिबो सब समय न जों सामखाय तंले गामि आमजाय गुरबै दं
सानमुं माननाय तंगै माया दंना माननानि बागै सिरिनानि बागै एग्रीमेंट सयिंनि पाइखांगो तंगै मायां नेबा जों वान सुगै नायना नांगौ बर' मोनसोराव माइ जानानि हंगाय पुइला अ माइनो खेतोओ सारा सारना नांगौ आलि सारखायसे तर खायसे बन फुइखायसे हाजु जाखायसे बर खायसे अब कायसा एडमिनिस्ट्रेशननि बेपार आबनो सामिं जारि तुम नांगले यादिबा अब फाट जागा तुइको तुम मुथिंका मेगी वो लोखलाय खाय फुलिके जाय माका अब हायाबले जोंनि मानथायबा माननाय न चिनबागै बुबाग्रा कक साइतुमले तंग मायां नेबा आसु बदा सुदोज्य कम होनबा बर' मोनसोराव माननाय जों गिराता टिप्रालेन माया साक पर्यन्त मानैब जों TWF रगले बुबाग्रानि लबि न दङ जों जिनिसआबानो जों खायनो थांनाय नों ताई सालबुसु बा बिसि बोसोर नांथादा न जे एग्रीमेंट आबोथ' जों बिसि बोसोर नाङा आबोथ' जों साइमानियाबले जों वानसुबो दति न माननाय आबोनि बागै तो जों जब तो थानजा कक बाचा या प्रि बाचा गाय जों सामखायनो नांगौ